DDC-नि रांखान्थि बिफाननि बिगोमा बिथां महेश बसुमतारी बिथांनिफ्राय फंनैसो जोंनि गामिनि रायजो राजाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय बिथांखौ खावलायबाय। गासैनिसिमबो मोनाबिलिनि गोजोन हामलायनाय जासिहरबाय। दिनैनि बैसागु फोरबोआव फंबाय जयन्त केरकेटारिनि नखराव बे लांगोनायाव गासै रायजो राजा नोंथांमोना मोसाखावरि नोंथांमोना ज' जानानै दिनै नाम मोसाबाय। जों जोबोरैनो गोजोननाय मोन्दों। थांनाय बोसोरावबो आं फैदोंमोन। थांनाय बोसोरावबो बे बैसागु समावनो बे जायगायावनो फैदोंमोन। देग्लायबो दिनै मोनफैफिननो हाबाय। दा दिनै आं बारा फोलावनो सानाखै। दा दिनै गासै नोंथांमोनखौ लोगो मोननानै गासै रायजो राजा माने आबौ आगै बिदा फंबाय गासै आदामोन गासैबो लोगो मोननानै जों गोसो गोरबोनिफ्राय बहुद मोजां मोनदों, गोजोननाय मोन्दों। दा आंनिफ्राय जे गासैनिसिमबो बैसागुनि रंजालि बैसागुनि अननाय सिबिनाय मोजां मोननाय खुलुमनायखौ नोंथांमोन गासैनिसिमबो गुरै खावलायनानै बावहरनाय जाबाय। आरो लोगोसे दिनै बहाय फैनो हानानै आङो नै नोंथांमोननि मोसानायखौ मोजां मोननानै दिनै जोङो जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनि जानानै आं नोंथांमोननो 2000 रां होनानै फोरमायनाय जाबाय। 2000 रां होनानै फोरमायनाय जाबाय। नोंथांमोननि जिउआव बिदिनो रंजा खुसि गोजोन बयनिबो जिउआव बेमार आजार जायाजासे नांलाय खमलाय जायाजासे गासैबो जाहाथे मोजाङै जिउआ बाबेनलाङो बेखौनो नुवाथारि आनान गसाइनि सेराव आर'ज गाबनानै जोंनि लोगो बिथांमोना जहाय बहाय नुजाथिनो फैबाय बिथांमोनखौबो आं गासैखौबो धन्यबाद होबाय, गोजोननाय बावबाय। दा जोबनायाव नोंथांमोननो आं बे 2000 रांखौ थाखाय आवगायनानै लादो सासे खावलायहरनाय जाबाय। 2000 रां जय बर' हारिनि जय बैसागोनि बैसागो रंजानायनि बिमारि रायजोनि जय बैसागोनि थेंक इउ। बेबायदिनो मोसानाय दामनाय देनाय फिल्माव गासैयावबो थानाय बे बाबानि सिफुं सुनायाव आं एसे रंजानो लुबैदों। बे बाबाया सिफुंखौ सुना होनांगौ। जोंहा जोंनि गेजेराव आरो सासे आदा दंबावो। आदानि मुङा गौरीकान्त बर'। बिथाङा जाबाय सिफुं दामनायनि बिगोमा। सरस्वतीया बिथांनावनो बाहागो लानानै दं सिफुंनि आयदायाव। सिफुंनि आयदायाव गतिके बिथांखौ आरो बिनिफ्राय जोंहा सासे आलासि दंबावो प्रदीप चौधरी आदा। बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय जोंनि गामिनि नेहाथारिखौ खावलायबाय। जोंहा मोनसे आफाद दं जायख्लं फैसालि होननाय, बेनि गासैबो जोंनि सोद्रोमा गोजा गासै जोङो ज' जालायबाय थायो। आरो बेयावनो जोंहा सासे दंबावो। जोंहा जोंनि गेजेराव रिटायार्ड टिचार, बिथाङा नामजादा सासे लिरगिरि, बिथाङानो जाबाय मधुमोहन लाहारी, काली कुमार लाहारी सारनि फिसाज्ला। बिथाङा आथिखालाव इउटिउबार। बिथांनोबो गांसे आर'नाइखौ उथ्रिसार जानानै बियो दिनै जइन जाबाय। DIC-आव हाबबाय। बे जाबाय मादैनि फिसाज्ला। बे जाबाय रन्जित मुसाहारि। बेखौबो गांसे जोंहा बिबाजै आदामोन गांसे आर'नाइ मान बावो। आरो देरसिन फिसाज्ला देरसिन
फिसाज्ला देरसिन जों सानैनि जायो होनबाथाय आं हारसिं जों होनबाथाय जों सानैनि फिसाज्ला देरसिना जों खेरखातारि नामा बियो देग्लायनि आनजादाव मेट्रिक आनजादाव होदों मेट्रिक आनजादाव एबार बियो टिचार जाबाय गांब्रै लेटार लानानै पास जाबाय आरो 80.8 बियो जोंनि बैसागोनि जों बिमा बिफाखौ माने बिमा बिफाखौ जोंखौ बियो देरहासार होदों प्राउड फिल खालामहोदों गोजोन होदों बेखायनो बिनिसिमबो जोंनि आरो बेखौ मोजां मोननानैनो आंनो होनाय आर'नाइखौनो बिनो आङो नुगोन बे जाबाय मान बावनाय बिथाङा बेनो मान बावदों बिथाङा मान बावदों आना रायजोफोरनो जों मान बावनांगौ रायजोफोरनो मान बावनांगौ माबा जाबायलै हेलौ दे जागोन दे जोंहा सेक्रेटारिया फिसाला उन्दैनो होफैलै गांसे बिदि मोजां मोजां बढिया सानै जाबाय नोंहा गथ'आ सानै गेदेर सासे उन्दै सासे गिदिर बनायनाय जादों न'खरा मोजां मोजां जोंनि बदर समाजनि बेनिफ्राय जय जयन्तनि हेलौ जय जाथो जयन्तनि जय जाथो न'खरा गथ' गथाया मोजां जाथो होननानै दानिया जोंनिया मोजां हामलायनानै माखासे मोन्थोर माखा आवरायगोन सर्वे चन्तु निरामयः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा क्वचित् दुःखभाग् भवेत् ओम शान्ति बयनिबो जिउआ जेन गोजोन जायो बेखौनो दिनैनि बैसागो सानाव जों बयनिबो जानानै बे न'खरखौ बोर सारस्रिनाय जाबाय ओम शान्ति